खुलुमबाय आं अनसुमै ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि निउज चेनेलाव बरायनाय जाबाय। आंनि निउज चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक खालामनानै होदो, लोगोफोरजों शेयार खालामनानै होदो। थेंक इउ। सोंफैहां सान बारबाय आदा सोंफैहां बोसोर बारबाय लांफैहां बैसागु बोथोरा बारग'लांबाय आइ आदा खादाराम आर'नाइ फालिया बुख्रा खाबाय बाक्सुआव खांखमा खिलांजोब्बाय। संगिना हायलालाय हायलालाय बैसागु बोथोरखौ खौवौ गोदै देंखोआ बरायलायबाय हाय आदा खादाराम बैसागु सफैलायबाय। फैमारथारदों हाय आदा मोसानो रंजा बाजा बोसोर गोदानखौ बरायलायनो। सारी सारी थाइजौ बारि आदा हाजो सेरफांनि लोमफाया नेहाथारि हाय आदा बेखौनो नोङो दुगा जाबाय। सिख्ला गोरलै नायना आंखौ नों बावगारलांबाय हाय आदा गोसोआव हांमा मिजिंखौ फैमाल खालामबाय हाय आदा सोंफैहां सान बारबाय आदा सोंफैहां बोसोर बारबाय। साननैसो उनावनो दोंसे मासुब संनि अफिसियेल भिडिअ नुनो मोनगोन नोंथांमोना।